हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि बे गेरेमसा दैमारि चेनेलाव नोंसोरखौ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। जों दिनै बार्थडे जानो थांनाय दं आरोना मादै लांहानियाव मादै लांहानि फिसालानि बार्थडे दं। स' बेवहाय जों थांनो ओंखारदों। नोंसोरनो देखायजोबगोन गासैखौबो थांनानै मोननानै मा खालामदों मा खालामा गासैखौबो नोंसोरनो कमप्लिटलि देखायगोन। स' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। जोंहा सोरनि बार्थडे जानो थांनो नागिरदों? बार्थडे सोरनिमोनलाय? Tonani. खुलि खुलि बेयाव खिथानायाव बार्थडे सोरनिमोनलाय? Tonani. नायना जोंनि बार्थडे जों दिनै बार्थडेयाव मा गिफ्ट बायगोन? मा बायगोन दे? नों मा होगोन बार्थडेयाव? Bilun. जाबाय दे दा थांसै आरोना जोङो थांनोसै आरो मास्क लानोसै नङाबा पुलिसा जोंखौ बुगोन ना हमगोन नङाबा जोंखौ स' जों दायो दखानाव मोनफैबाय माने बार्थडेनि गिफ्ट लानोसै गथ'नि गेलेनाय माबा माबि जि मोनो नायनोसै आरोना नायनानै माने जिखौ लानो जायो लानानै बिसानि न'सिम मादै लाहानिसिम माने थांनोसै। स' दखानाव नायगासिनो बुहुत माल दङ दखानाव हे Itu 175 na? Moments. Itu kalau yang deh, dekha dokumen tanggal dekha apa? So guys, जों मोनफैबाय आरोना मादिलानियाव बिसा मा खालामनानै दोननो हायनोसै दानियाबा Kandeli. Pilih. Dari mana siapa deh? Habis? थाङाखै थांगोनसो बेलासे सिलिंआव दैसा बेलासे सिलिंआव दो अ खोमसि खोमलाव दं Happy birthday जोंहा मा लाबोदों नै Happy birthday नायलाय इ बार्थडे मा बार्थडे फैगोन खालामदों मलाई दे गानना ला दे मासरा जाबाय किं साइज नुनो गोसो
बिदिब्ला लोगोफोरजों मादै लाहानियाव फंबायनि बार्थडे सेलेब्रेट खालामखांना फैनानै आरो मादै सासे लाहानियाव फैबावदों स' फैनानै जों दा मा जागासिनो नायबाय था नोंसोरनि लोगोफोर मा लाबोदो आरो लाबोबावदो नाय नै आरोबाव दिनै जानायानो जानाय माने जोंनि आरोना थ' आं मा जाबाय थादों दा मा जादों मा जादों बेखौ खिथा मिथिया फिथा गुन्दैजों साजों बिदिब्ला लोगोफोर जोंना मादै लाहानाव ओंखाम जानो जाबाय आरोना नै अमा बेदर एवनानै दालि ओंख्रिजों संनानै होदो दा जों हराव जानानै मादै लाहानाव जानानै माने थांखानोसै आरोना न'सिम ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अननानै लाइक आरो लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो भिडिअ खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय थ' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों ओंखाम जादों माथो जादों दाउदो आलुदो दालिदो ना दाउ नङा दे अमा बेदरसो अमा बेदर